बोथोरनि गोब्राबथार अखा हानायनि जाउनाव खहा जानांदों सासे आबादारिनि आबादा। गोबाव समनिफ्रायनो आबाद मावनानै गावनि जिउ खुंबोनाय सासे आबादारिया जानांदों हालाय हाफाय। रिन्दाव औवारिनि मुंनि सासे आबादारिनि 15 बिगानिबो बारा बेसर आबादा गोबां अखा हानायनि जाउनाव खहा जानांदों। बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि बेन्दोङाव थानाय 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय राङाफारानि गामिनि रिन्दाव औवारि मुंनि सासे आबादारिनि 15 बिगानिबो बारा हानि बेसर आबादा गोबां अखा हाबाय थानायनि जाउनाव खहा जानांदों। मख'नो गोनांदि रिन्दाव औवारि बिथाङा खामारदैसा गामिनि आलासिनि 37 बिगा हायाव बेसर आबाद मावदोंमोन। बेनिफ्राय 25 बिगासोनिल' आबादखौ बिथाङा दिखांनो हादोंमोन आरो बिनिनो 15 बिगासो बेसरफोरा गोबाव सम अखा हानायनि थाखाय गाज्रि जानांदों। रिन्दाव औवारि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला मारा होग्रा मेसिनखौ बिथाङा मोनस्लाबैयाव दोनथ'दोंमोन। फारसेथिं साननैनि उनावनो गोब्राब बार अखा हानायनि जाउनाव बिथाङा गावनि आबादखौ दैखांस्लाबनो हायाखिसै आरो बे समावनो बे आबादा गाज्रि जानांदों। नंगौ नोंथां, आसाम नाङैनो बुंजायो। आसाम नाङैनो गोबाव सम अखा हानायनि थाखाय गोबां आबादारियानो बायदि बायदि आबादनि खहा जानो हमदों। बे समाव लोगोसेनो आङो नै बड'लेण्ड बुब्लिन जानानै बे समाव दंफैयो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 22 नं खख्लाबारि बियाबनि नैबे खामार दैसानि लांदां गुवार फोथाराव आरो बेवहाय राङापानि गामिनि रिन्दाव औवारि बिथाङा नैबे समाव बे फोथाराव बेसर आबाद मावदोंमोन। बे बेसर आबादखौ बिथाङा 37 बिगानिबो गोबां मावदों होननानै जोंनो फोरमायदों आरो बेनि बे 37 बिगानिबो गोबां आबाद मावनाया दिनैहाय 25 बिगासोखौल' बोखांनो हानानै आरो बेनि बांसिनानो दिनैहाय गोबां अखानि जाउनाव गाज्रि जालांबाय होननानै बिथाङा जोंसिम फोरमायदों। केमेरामेन बिथांखौ आङो फोरमायना होनो थाखाय खावलायबाय, बेखिनिखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय। बे रोखोमनि बिथाङा गोबां आबाद मावदोंमोन आरो मावनानै गोबां अखानि जाउनाव बोखांनो हायैयाव खायफा गाज्रि जालांनो हमदों। बे गाज्रि जानायनि जाउनावनो बिथाङा गोबां लस जादों होननानै फोरमायदों आरो दा जों बे समाव बिथां रिन्दाव औवारिजों जोङो मिथिनो लागोन बिथांनिफ्राय बिथाङा बे हायाव थारैनो बेसेबां बिगा आरो मा आबाद मावदोंमोन जों बेखौ बिथांनिफ्राय मिथिनो लागोन। गिबियावनो नोंथांखौ जों बड'लेण्ड बुब्लियाव बरायबाय आरो गिबियावनो नोंथांनि मुंखौ जोङो जोंनिसिम फोरमायनो थाखाय खावलायबाय। गिबियावनो आङो बड'लेण्ड रादाबनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय दिनैनि बे अलखद समाव आंनिसिम सफैनो हानायनि थाखाय। आंनि मुङा रिन्दाव औवारि, गामिया जाबाय राङापानि आरो आङो 22 नं खख्लाबारि समस्ति बिजाबनि आङो। बेनिफ्राय आङो बेसर आबादखौ आङो नैबे खामारदैसा एरियायाव मावदोंमोन। 37 बिगामोन गासै। बेनि गेजेराव दा 25निफ्राय 26 बिगासो आङो दा आबादखौ दिखांनो हाबाय। दा बेहाय माखासे आद्रा बेसरफोरा दंमोन, दा फुनायनि दंमोन, माखासेखौ एसे जाबनानै दोनदोंमोन। दा गोबां अखा हानायनि थाखाय आङो बेखौ बाखिफोरखौ जाबस्लाबजोबनोबो हायाखिसै आरो माखासेखौ आङो फुजोबनोबो हायाखिसै। दा आं गोबां मोनसे माने थांखि लानानै आङो बे बेसर आबादखौ मावदोंमोन। दा बेहाय माने आंनि साननायानो दा माने फैलार जानाय बायदि जाहैबाय आरो आङो सानदोंमोन बे बेसर आबादनि रांजों आङो गंसे माने एक्सपेलार माने मेचिन, माने बै मा होनो थाव बानायग्रा मेचिन बे आरो आङो सानदोंमोन बे बेसर आबादनि रांजों आङो गंसे माने एक्सपेलार माने मेचिन, माने बै मा होनो थाव बानायग्रा मेचिन आरो बेखौ आङो बहायनो सानदोंमोन आरो बेखौ आङो गामियावनो जोंनि लोखि बाजार एरिया बेहाय बहायनानै आङो माने न'खरखौ दैदेनलांनो सानदोंमोन। दा बेहाय माने आंहा ओरैबायदि मोनसे उसुबिदा दङ, थारमाने आङो फोरोंगिरि खामानिबो मावोमोन। फोरोंगिरि खामानि मावनाया दिनैसिम माने 10 बोसोर आङो सेलारि लानानै आङो 2015आव आरो जोंखौ रिइनस्टेट होफिनदों।
दा रिइनस्टेट होफिननायनि उनाव दिनैसिम 6 बोसोरनि बारा जाबाय माने दरमाहा गैया आरो दा दरमाहा गैयाब्ला क्लासबो जों खालामहैबाय थायो ओमफ्राय मा जाहैबाय दा जोङो दामाने सहायनायनि न'खर दैदेननायनि गथ' फोरोंनायनि माने सिमा बारनाय बायदि जाबाय आरो ओंखायनो आङो मोनसे थांखि लानानै आङो बे आबादखौ मावनाय जादोंमोन आरो दा बेहाय माने खमसे खम बेयाव आंहा एबार टारगेटआ माबामोन आरो 2-2.5 लाखसो थारमाने इनकामा फैनायमोन आरो बेखिनियाव आरो थारमाने आंनि बेसरखौ ओरैनो डाइरेक्ट गथायै फाननाय नङा माने गथायै फानोब्ला जों सोरखौबासो फेदेरहरनाय जायो ओंखायनो आंनि थांखिया मामोन आङो गावनो गंसे मेसिन बायनानै एक्सपेलार मोनसे थाव बानायग्रा मेसिन बायनानै लकेलावनो आं बेखौ साप्लाय होनानै फाननानै आङो आरामसे माने मनसेयाव 38निफ्राय 4,000 आं मोननायखौ आं आसा खालामदोंमोन आरो दा नोंथाङा बेसेबांसो बिगा लस जाखो होननानै फोरमायगोन आंहा दा इयाव 13 बिगा लस जाबाय 13 बिगायाव मथा मथि 1.5 लाखसो बा 160सो माबा जाहैगोन आरो लस जागोन आरो मानो होननानै बुङोब्ला आं जिहेथु बेसरखौ गथायै फाना बा 2500 बा 2600 बिदियाव आं फाना आरो आंना थांखिया थाव बानायनायसो नालाय ओंखायनो आङो थारमाने थाव बानायोब्ला आंहा मा जायो 3800निफ्राय आङो 4,000खौ आरामसे मोनखायो आरो बेमोन आरो थांखिया आरो आं बेखौ बानायनो हायोब्ला आंनि न'खरखौ आङो मोजाङै दैदेनलांनो हागौमोन होननानै आं सानदोंमोन आरो आं जि खहा जाबाय दा आङो बेखौ खहा जानायनि गेजेराव आङो बेखौ बुंनो सानो दा जोंनि ओनसोलाव माने आबादारिफोरनि थाखाय मा नांगौ गोबां मेसिनारि नांगौ होननानै आं बे अलखदाव गोलैनायनिफ्राय आं मिन्थिबाय आरो दा आं फार्स्ट टाइम आङो आबादखौ मावदोंमोन आरो आङो माने आबादाबो ओरैबायदि मोजां जादोंमोन माने ओनसोलनि मानसिफ्रा बयबो माने मिन्थिजोबखानाय नुखाजोब बिगा 100 बिगाखौ जुदि आङो माबा खालामनो हायोब्ला आङो फोनो हायोब्ला 50निफ्राय 100 बिगा आङो माने 6 लाखसो थाखाखौ आङो इनकाम खालामनो हागौमोन 6-7खौ आरो होमबाथाय सासे साख्रि मावनायनिजों समान आङो इनकाम खालामनो हागौमोन आरो 3-4 मासनि गेजेराव बेबायदि थांखि लानानै आङो सानदोंमोन साननाया सानाखै नङा सानदोंमोन आङो PCDCनि थ्रुयै बा जोंनि सरकार बड'लेण्ड सरकार गभर्नमेन्टनिफ्राय आं बेखौ सानदोंमोन आरो बे जुदि माबाया जुदि साननाया थांखिया जुदि जाफुंनायमोनब्ला दा आं सानो आंनि जिखिनि खेथि माबा जाहैबाय खहा जाबाय बेखौ सरकारनिफ्राय हेफाजाब होनाय होयिया आंनि गुबुन आलादा खोथा पार्सनेल बाथ्रा खिन्थु होनायखौ नुयोब्ला गुबुन आबादारिफ्राबो थुलुंगानोबो हागौ बा माने माबा मोनसे जायोब्लाबो माने जों माबा मोनसे मोनफिननायनि आसा ओरैहाय बेखौ सानो आरो खिन्थु आंना दा आंहा खहा जादोंब्लाबो आं फावसायनानै थाया नेक्स्ट इयाराव आं खालामखाबावगोन आरो आंना माने थांखिया बेनो दा मास 3-4नि गेजेराव आङो बा सासे साख्रि मावनायनि समान बे दरमाहाया जेरै साख्रि मावग्राया मोनो थिग बेबायदि आंबो मोनहैगोन सासे आबादारिया होननानै आं बेखौ सानदों आरो दा आङो जायगानि आबादारिफोरखौ दा आं जिखिनि बेसर मावबाय बे बेसर मावनायखौ नुनानै जायगानि आबादारिफोरा ओरैबायदि माने सानदों जोंनि जायगायावबो माथो बेसर जायो नङाबा बेसर जाया होननानै जोंनि जायगायाव थाबायमोन आरो दा आंनि एबार एसे खायसे एग्रिकालसारजों खायसे सोमोन्दो थानाय खायसे खेथियक मख'नो नांगोन बरमानिनो बियो आंनि लोगो निपेन बर' आरो बियो थारमाने एग्रिकालसाराव बियो बांसिन सोमोन्दो थायो आरो गाव न'खराव खेथिबो खालामो दा बेनो आंखौ एडभाइसखौ हरदोंमोन ओमफ्राय एडभाइस बायदि आं खामानिफोरखौ मावलांदोंमोन दा फैबाय थानाय समफोराव नोंथांनि थांखिया मा आबाद मावनायनि सायाव फैबाय थानाय समाव आंना आबाद मावनाया बे गोरान खेथियाव बे बेसरानो बेनिफ्राय आं सानदों नै एबारावबो जुदि जेबो माने सोलिनायाव जुदि उसुबिदाथारब्लाथाय आङो माइ आबादबो खालामनो सानदों 10निफ्राय 20 बिगाखौ आं खालामगोन आरो माने मोनसे इयावबो लोगोआ खोन्थाहरदों आंनो माने बे माइआलायनो मनसेयाव 1200निफ्राय 1500नो मनसेयाव
बोरि हायावबो माने 18 मनसोआ जाखायो जाहैबाय बेनिफ्राय आरो दलहाबाथ' 25निफ्राय 30 बिगा जायोनो ओंखायनो आङो कमार्शियेलाव माने लांनो थाखाय फालांगि माबायाव लांनो थाखायनो आङो बेखौ मावनो होननानै आं दा सानदों आरो नै दैज्लाङावबो नोंथाङा दे जिहेतु गोबां लस जानायनि उनावबो फावसायाखै बे समाव नोंथाङा ओनसोलनि बा बर' आबादारिफोरनि सायाव माबायदि थुलुंगाखांनाय हरनो सानदों? आंथ' दा जोंनि ओनसोलाव आबादारिफ्रा आंनि मावनाय बे बेसर आबाद मावनायखौ नुनानै दाथ' फैगौ बोसोराव आंबो गुबुननि हासो आलासिनि हायावसो मावदोंमोन दा माने फैगौ बोसोराव सोरबाया सोरनिबा हायाव बा एसे आबादखौ ओरैनो डाइरेक्ट मावनो मोनगोन ना मोना माने गेरेन्टि गैया दा बयबो माने मावगोन ओरै होननानै आग्रह जाना दं आरो बयबो थियारि जाना दङ बेनिफ्राय आं मोनसे खावलायनो नागिरो बे बिटिसि सरखारनिसिम जोंनियाव इलेक्सननि सिगां जोंहा CMआ बुंदोंमोन VCDCआव गंसे मारा होग्रा मेचिन बा माइ हाग्रा मेचिन बेखौ गंफा गंफा हरगोन होनना बुंदोंमोन बेखौ हरोब्ला थारमाने बहुद आबादारिफ्रा माने जोंनि कख्लाबारि समस्तिनि सिङाव थानाय आबादारिफ्रा माने सहाय मोनगोन आरो बेजों लोगोसे जोंना कख्लाबारि फार्म दंखायो बे कख्लाबारि फार्मावबो बेवहायबो दा ट्रेक्टर गंसेबो गैया माइ मारा होग्रा मेचिनबो गैया आं खावलायो ओंखायनो बेवहाय ट्रेक्टरबो दोनफैनांगौ आरो मारा होग्रा मेचिनबो दोनफैनांगौ जुदि मारा होग्रा मेचिन दोनफैयो ट्रेक्टर दोनफैयो होनब्लाथाय जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा माने थि समाव आबादखौ मावनानै थि समाव दैखांनो हागोन आं दिनै मेइन माबाया जाहैबाय आंना बे दैयाव गोजोमनाया जाहैबाय बा अखा मोननाया जाहैबाय आंना थ्रेसार मेचिन मारा होग्रा मेचिननि आंखालनि थाखाय जाहैदों आरो आङो जायगायाव गंसे मोनदोंमोन खिन्थु एभेलेबल नङा जाहैबाय सेलाय बेलाय बेवहाय माने लास्ट टाइमाव आङो साननै मोनाखिसै साननै मोनैयावनो थांनाय मंगलबारनिफ्राय दिनै आंनि बेसरा माने दैयाव माने गोजोमनो गोनां जाहैबाय आरो दा आं बे बेलायाव खनसे बुंबावनो सानो जोंनि कख्लाबारि समस्तिनि सिङाव थानाय बे ककिलाबारि फार्म बे ककिलाबारि फार्माव जोंहा बड'लेण्डनिफ्राय जोंहा CM सारा मा खालामनांगौ बेहाय माने मोनसे कख्लाबारि फार्मनि थाखायनो बाजेट हमनानै बेवहाय माबा खालामनांगौ आरो बेहाय ट्रेक्टर आबाद मावनाया बे बाराव आङो थारमाने बेसर आबाद मावनाया गिबि खेब बे बाराव गिबि खेबमोन आरो आङो माने आरामसे माने खेथिखौबो दिखांनो हादोंमोन आरो ओरैबायदि बहुद मोजां जादोंमोन नोंथांनि बाजेटआ बेसेमोन बेयाव मावनायाव बेसे थांखो आरो इयुन समाव बेसे मोनगोन होननानै नोंथाङा सानदोंमोन? आंनिया इयाव माबाया खरसा 1,40,000 इयाव खरसा आरो बेनिफ्राय आरो मोननाया माबा जाहैगौमोन आरो ओरै 2निफ्राय 2.5 लाखमोन आरो नोंथाङा मा थांखि लानानै गायदोंमोन बे बेसर आबादखौ? आंनि बे बेसर आबाद मावनायनि थांखिया जाहैबाय आङो दा बर्थमान जिहेथु फोरोंगिरिमोन दा दरमाहाबो मोनाखिसै रिइनस्टेट जाफिनबाय 6 बोसोरनि बारलांबाय दरमाहाबो गरसेबो गैया ओंखायनो माने डिउटि खालामनाय आरो क्लास खालामनाय बे माने माबाया माने रां खामायनाय माने माबाया न'खरनि माबाया माने गोबां उसुबिदायाव गोलैबायमोन आरो ओंखायनो आङो माने गोदान मोनसे साननानै आङो बे बेसर आबादखौ खालामदोंमोन माने एसे इन्टारेस्टआव रां लानानैब्लाबो आङो बे आबादखौ खेथिखौ मावदोंमोन आरो माने आङो बे खेथिखौ जुदि आङो बे 30 बिगा बे बा 40 बिगा बे खेथिखौ मावोब्ला आङो मथा मथि आङो 3 दाननि गेजेराव आङो माने बेखिनि रांखौ आङो 2 लाखनिफ्राय बा 2.5 लाख 3 लाख बे थाखाखौ आं मोनगौमोन होननानै आं बे खेथिखौ मावनाय जादोंमोन आरो न'खरखौ बेजों आङो गथ' फोरोंनाय बा न'खर दैदेनलांनायाव माने मोजाङै जागोन ओरै होननानै आं सानदोंमोन आरो नोंथांनि न'खराव साबेसे सुबुं दङ? आंनि न'खराव दा 3 दङ माबा थाबाय मिसेस थाबाय आरो फिसाजो सासे थाबाय दा क्लास 10आव फरायगासिनो दङ बिदि आरो माबायाव प्राइभेट स्कुलाव बरमायाव
नोंथाङा बे समाव माखासे आबादारिफोरनो हेफाजाबारि अनसुंथाइ जेनेबा बेसर फेरेदनाय बायदि मेसिन मारा होनाय बायदि मेसिन बेफोरबायदि फिसिलिटिसनि जोहै मोननायनि माबा मोनसे टारगेट लादोंमोन नामा? बेखौथ' जोङो फिसिलिटिसनि जोहै बे मारा होनाय मेसिन बा ट्रेक्टरफोर बेबायदि मोननाय माबाखौ जोङो मोनोब्लाथ' मोजां टारगेटखौ लादोंआनोमोन आं लानायालाय आंनि साननाया थारमाने नै माबाल' नङा आरो बे एबार 37 बिगा बे मावनायल' नङा आरो आंनि टारगेटआ थारमाने मेसिनखौ बायनाय लोगो लोगो आंनि टारगेटआ थारमाने एबार नेक्स्ट इयाराव फैगौ बोसोराव 100 बिगाखौ आं सानदोंमोन आरो बाजेट हमनानै बेवहाय माबा खालामनांगौ आरो बेहाय ट्रेक्टर आरो बे थ्रेसार मेसिन बेफोर ओमफ्राय कम्बाइन बेफोरखौ माने एरेन्ज खालामनांगौ बेवहाय एक्सट्रा जुदि 1 कौटिसो जुदि फार्माव एक्सट्रा बाजेट खालामनानै जुदि माबायोब्ला बाजेट हमोब्ला जोंनि कख्लाबारि फार्मखौ आरामसे माने सालायलांनो हागोन होननानै आं सानो मानो बेहाय जोङो ट्रेक्टर 6 खानसोबानो माने मथा मथि बेहाय सोलियो आरो लोगोसे कम्बाइन मेसिन गंसे बायोब्लानो बेहाय सोलियो कम्बाइन मेसिनाबो बारा नङा बेहाय माने जोङो 15निफ्राय माबासिम हमनो हायो जोङो ओरैनो सोलिनो हानायखिनियाथ' 15 लाखआव आरामसे मोनखायो कम्बाइन मेसिना जोंनि कख्लाबारि फार्मखौ मेनेज खालामनो हानाया आरो दा ओमफ्राय जोंनि कख्लाबारि बे मौजानि सिङाव थानाय माखासे आबादारिफोरखौबो माने हेल्प खालामनो हागोन बे कम्बाइननि जोहै बेनिफ्राय थ्रेसार मेसिनाबोथ' बारा दाम नङा बेबोथ' माने दाथ' साबसिडिफ्रावबो होलाबायो होननाय खोनादों खिन्थु जोंनाव आं हमबाय जेनेबा 1.5 लाखसो थाखा होननानै थ्रेसार मेसिन दा थ्रेसार मेसिन जोंनि जायगायाव थायोब्ला जोंनि लकेलनि आबादारिफोरा हेफाजाब मोनगौमोन आरो लोगोसे आं बेखौ बुंनो सानो ट्रेक्टराबो मा बेसे थाखानि दाम बेसे माबानि दाम ट्रेक्टराबोथ' इसेबां दामनि नङा ओंखायनो गंबासो ट्रेक्टरबानो जोंनि कख्लाबारि फार्मा आरामसे सोलियो दा ओंखायनो आङो जोंनि बड'लेण्डनि CM सारखौ आं खावलायो जोंनि कख्लाबारि फार्माव मथा मथि 1 कौटिसोबाबो बेखौ माने बाजेटआव हमनानै बेखिनिखौ मेनेज खालामनानै ट्रेक्टर कम्बाइन मेसिन आरो थ्रेसार मेसिन बेखौ लाबोनानै माने दोनफैनांगौ लोगोसे आरो जोंनि कख्लाबारि मौजानि सिङाव थानाय आबादारिफोरखौ हेफाजाब होनांगौ होननानै आङो आबादारिफोरनि जानानै जोंनि ओनसोलनि आं गुरैयै खावलायबाय बिथाङा गावनि आबाद गाज्रि जानायखौ गोबां सानाबालानो जोंनि रायजोनि थाखाय बिथाङा गोबां मोजां मेसेज होबाय आरो लोगोसेनो बिथाङा फोरमायबावदों कख्लाबारि फार्माव बिटिआरनि सोरखार बा CEM प्रमद बर' सारनिसिम बिथाङा खावलायहरदों बेखिनि मुवाफोरखौहाय दोनफैयोब्ला ओनसोलाव गोबां जौगागोन आरो बिथांनि समस्थिया गोबां जौगागोन होननानै जोबनायाव आं बड'लेण्ड बुब्लिन जानानै फोरमायनो सानदों नैबेखैजा फोरमायनो सानदों केमेरा पार्सनखौ आङो फैनो थाखाय खावलायबाय जोबनायाव आं बड'लेण्ड बुब्लिन जानानै फोरमायनो सानदों नैबेखैजा फोरमायनो सानदों केमेरा पार्सनखौ आङो फैनो थाखाय खावलायबाय बेफोर जाबाय आबाद बेसर आबाद माखासे फुनानै दोनखांसेयावबो बियो गोबां गाज्रि जालांनो हमबाय आरो माखासे साइडखैजाबो जमा दोननायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेबायदिनो गोबां जायगा बेबायदिनो फुनानै दोनलांनाय जों बेसर गाज्रि जानायखौ जों नुनो मोनदों आरो बे समाव बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय जोङो फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे समाव जोङो बिथांसिम साबायखर बावहरदों इयुन समफोराव बिथाङा गोबां आबाद मावनो हाथों आरो जोंनि बर'फोरनि गासैबो आबादारिफोरखौ बिथाङा थुलुंगा होबाय थाथों। गोजोनथाव खौरां नोंथाङा देग्लायनि बैसागु बोथोराव बर' हारिनि हारिमुनि गोदान आगर एरनायनि दख'ना गाननो लुगैदोंना नोंथाङा जिंगा दासि बर' हारिनि हारिमुनि बायदि आगरनि दख'ना गाननो मोजां मोनग्रा आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं जोंलारि दख'ना गला बे गलाया क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय खोदोमतला सोरांफुरियाव दं जेराव नोंथाङा मोननो हागोन गुबुन रोखोम आगरनि दख'ना जेरै आगर गुबै आर'नाइ फारौ मेगन दावराइ मोख्रेब बिदन माथा बिदन आगर जिं आगर इन्दि जि आरो मुगा बायदि
गावखौ समायहोनो गोसो जानाय आइजो एबा गाननो गोसो गुदुं जानाय आइजोफोरा 9365598157 आरो 9365582232 बे जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।